सानथाम जाबायमोन दुगैया ओमफ्राय एसे एनै खामानि मावनानै आं दा लेट जाबाय हेल' एभरिवान गुड मर्निं वेलकाम बेक टु माय निउ ब्लग आं दा नै बिसिनानिफ्राय सिखाराखै दाबो उन्दुनानै दं मा खालामदों सारिथासोआवनो सिखारो बियो दाबो उन्दुफिना उन्दुखारा नोङो मोनायावबो थाब उन्दुआ बिलिफाङावबो आहाव बाथासै नै थाबायहैसै मा गाबलायखो मा नोंलाय मा गाबलायखो नोंना माफ्लार होआबानो जाया दा गोदोनाया माफ्लार होआबानो खुदियानो दाबो गगाररा जा थफिबाय मा गोबाव थफिबाय थ' सिखारसै थ' होनबाय नालाय गाबबाय थायो बाहेरायाव लिंबाय थायो सोरांबानो सारिथा पासथा बेयावनो सिखारसै आद्र मोनावनो स्रां जायगायाव सिखारखायो ओमफ्राय नै दा बाहेरायाव थांनो गाबगासिलाय असाय फैबाय अर बेरायला बेरायगा ओइ अराव गागोन मा माजों गेलेनो लुगैब्रांलाय दे बिजोंसो गेलेयो आरो सोरांबानो दावराव ओरै थांनो नागिरलाय ओरै फैनो नागिरलाय नोङो बेलाय बा सानि देवलि अस्त्रसो बेलाय सानि देवलि नाय नारिया नै फैलाय नै नारिया फैलाय नुबाय नारिया नुबाय नै बेलाय मानै मासे मानै आरो नै लावबो दं नै लाव इंखि जानांगौ इंखि बेलाय नै आरो दङसै मेरलाथारलै लावा मेरलाथार फै नै लावा मेरलाथार बा मेरलाथार ओइ लाव फिथाइया मेरलाथारलै नै लोगोफोर नैबे बुस्थुआ अनलाइनाव बिहरनायमोन बानलुमोन नामा बानलु कफि सामब्राम बानलु दं ओमफ्राय कफि बिफांमोन बियो बान्दा कफि बान्दा जायो नामा बाल माथो ब्रकलिसो ए ब्रकलिमोन नै बियो ब्रकलि कफि गोथां नैबे मुलामोन अनलाइनाव बिहरनाय जोलैमोन बेफोरो बै टमेट' मोजां जागोन ना जालाथाय बैबो बानलुआबो मेरला जादों गासिबो अनलाइननि जोब बै आलुआ अफलाइननिफ्राय नै सबाय बिमाबो दं सबाय बिमाबो ओमफ्राय नैबे खुदुना गिदिर जादनो बे अनलाइनाव बिहरजोबनाय आरोखि बेगरफ्रा बे गोजाया दाङा गासिबो अनलाइननि बुस्थुजोब जोलैफ्रानो जागोन ना जायाथाय आरो लावाबो अनलाइननिसो बबे आरो लाव बिफां दंबावो लोगोफोर आं बेखौ खोन्थानो र' अनलाइननि लाव बिफांखौ माबायदि फैलाय बबे ए नै बेनो नै अनलाइनाव बिहरनाय लाव बिफाङा माने बेगरखौ बिहरदों आरोखि अनलाइनाव 50था ना बेसेबां फैदोंमोन नामा 50 पेकेट फैदोंमोन आरोखि आलदा जात बिदिनो बानलु सबाय बिमा दाङा मुला गासै 50था मैगंफोर फैदोंमोन आरोखि बेफोर जाबाय कफि लायनो आलु बिसोरो बाजाराव बायनाय अनलाइननि नङालै बियो बाजारनिसो बियो बाजारनि खुवासो लोगो मोनलायबायलै थैसिगोनसो नामा मोखां सुनांसिगोनलै मोखां लामासो एसे बेरायनो लेंबावगोन नामाथाय गथ'आ ओइ अनलाइननि बुस्थु जाग्राफोर अनलाइननि मैगं जाग्राफोर नै नाया बेयाव मानै दंबावलै बेयाव थाइलेना लोगोफोर 5 केजि एसे बारा जासिगोन नामाथाय मासेयाव नुला नै ओमफ्राय दैया रानबाय दरा गोलैबाय अनलाइननि बुस्थु मैगंफोरखौ खोबथेलायग्रा दरानो गोलैबायसो मैगं गायग्रायाबो देनजारसो नामा मैगङा बोरै बेयावसो बाव मोनसे बाव खथासे बैयाव खथासे फायखाना बानायनो नागिरनायमोन बियो दा मैगं खुयग्रा जायगासो जाबाय मैगं गायग्रा जायगा बेरायबा नोंनि हाथाया खिथालाय होनलाय होद मैगं गायग्रासो जाबाय दाना बे फायखाना बानायनो नागिरनायानो आरोबाव सफैफिनलायबाय
मासि मोजां मोनो नोंलाय बेखौलाय फै र' मोखां सुनोसै साहा लोंसै आं मोखां सुनोसैलै गंगोबा सोर सोरनि मोसौ फैब्रा फै जा थालिर दाननानै दोननाय बिदांखौसो जाफैजोब्बाय सालाफ्रा बाख्रि दांगुर दोननायखौ ओरैबा सावजानांगौ गोजां बोथोराव आरामनो अर सायनो नामै थालिर सावजा मोजां जाना होजोब्बायसो खारबो हालायबाय फै मोसौ एक्टर जानो गोसोबा थिखादार जा ओमफ्राय मारै मोनलाय ससेया मारै मोनलाय ससेया एक्टर जानो गोसोबा थिखादार ओमफ्राय ससेया मारै मोनलाय होद खोन्थायाबो औ एक्टर जानो गोसोबा थिखादार जा फेमास जानो गोसोबा भाइराल जा आदा होनलायदों फरसुनाराव गाखोदों फैरा बेरायनोसै दसेनो बेराय दसे बाव अमा गैलाथ' नों अमा नायबाय थानो लुगैदा जि सुनांगौ होनबाय नै बाव अमा खाय नालाय बे अमाखौ नायबाय थानो नागिरो बियो मालायनि ओमफ्राय अमाया दस्रायाव खालायलांबाय नों खालि अमाल' नायनो नागिरो दा अमानि गैलाथ' मालाय सोरबा बाव खामाय थायो सोरबा खाबाय थायो ओरै नाहर नाय ओरै नाहर आं गंगोबा एसे मिनिखाय जाय केमेरा खेबबाय मिनिया आरो बे देनजारसो ना खुबाम आगाव दे जय बानायनाय माथो एखमबालाय खुसि जायो केमेरा खेबबाबालाय नैहा अमा फिसा लांग्रा सैमाया बेनोदां नै सिरि थालै नै बाबा अमाया ओइलाय अमाया बैलाय अमा फैगौ नै अमा फैगौ बैलाय ज' होननाया नों नायग्राया ले नों नायग्रा मासे गैलाथ' अमा गुफुर ना बोरमा गुफुरखौसो नायनो लुगैलै बियो बेलाय अमा ज' होननाय बेलाय आंसो लाना लायबायलै नै आंसो लाना लायबाय ओइ मामि होन मामि ओइ लोगोफोर आं नोंसो थालायबाय अमाखौ ज' होनलाय नै अमा नायनो मोजां मोनथारलै बियो अमा नायनो मोजां मोनथारलै Hi guys नोजोरा अमायाव थांगासिनो ओइ जाम्बा बेखौ लायो नामा बेखौ अनाया आबौआ दाउ गावदों मालाय बाथोनो गावो नै बैगिसा नै बैगिसा बोरै माथो थाइबो गैया थाइबो गैया सुखुदां जाव लाय अमाया नै फैबाय दा अमाया फुङाव बेरायनांगौलै ना लोगोफोर फुङाव बेरायनांगौ अमा गैयालै बाबा नै अमा गैलाथ' खालि अमा नायनो नागिरबाय थायो बे अमा खायो नालाय दा बे अमाखौनो नायनो नागिरबाय थायो बिसिम फैबाथाय खालि अमा नायनो दावराव जायो
अबे गila थोड़ी अमा gila बखाला đây Hi, good morning. Bắt mực xưa nó xỉu thôi mực khang xưa mực khang có lớn chơi Hello लोगोफोर जों दा नै बेरायनानै न'आव सफैफिनलायबाय ओमफ्राय दा मोखां सुनानै लाग्रोनोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय मोननै खर' गोनां दाउनो जाम्बालाय ए बार्ड विथ टु हेड्स होनदों बोलानो बोला ओरै बोलानो बेरुन्दा मुंनि सासे बेरुन्दा मुंनि मासे गिदिर दाउआ ओमफ्राय दा मोखां सुखाना फैबाय आं लोगोफोर ओमफ्राय दा मोखाङाव एसे क्रिम दाफबना लागोनसै नैबेनो लेयानानै क्रिमा लोगोफोर नैबेनो बर' प्लास बेनो सोलियो बेबायदि ओमफ्राय मोनसे आं फुनग्राया जाहैबाय एसपलिन दं मोनसे आरो बर'लिन बेफोरखौनो फुनो आं मोखाङाव दा क्रिम फुनखांना फैबाय आं बर' प्लासखौ ओमफ्राय साहा जादोंना जायाखै नायसै सेन्देल लाबोनाय आंना Ôi thằng này phi lệ Saha ready sambalai salah masih Omano Nei sorai लोगोफोर माइब्रा एवनाय सौराय बेखौ जानोसै साहाजों बाथोन देयाखै नामा सौरायजों लोगोसे नै बानलु बाथोन क्लाइसे मोजानो साहाजों सौरायजों आं जिरायनोसै दानाय लोगोफोर जानोसै सौरायखौ दानाय लोगोफोर सौरायखौ लानानै फैबाय आं जानोसै गोथाव जानोसै बानलु बाथोनजों सौरायजों दानाय लोगोफोर सौराया सफैबाय ओमफ्राय दा जानोसै आं नोंथांमोना नायलांबानो जाबाय सौराया नैबे जाबाय बानलु बाथोन बे जाबाय माइब्रा एवनाय सौराय बे जाबाय साहा बरिया दुन्दिया बाथोन बानलु दुन्दिया Many hours later. तो लोगोफोर नै आं दा ओंखारबाय ओमफ्राय दुगैखाबायबो सानथाम जाबायबो दुगैया ओमफ्राय एसे एनै खामानि मावनानै आं दा लेट जाबाय दा टाइमा 10:40 जाबाय ओमफ्राय आं दा शरुमाव थांनो ओंखारफिनबाय आरोखि नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम गोजोनथोंसै दिनैनि ब्लगा बेखिनियावनो जोब्बाय